हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि बे खेब गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायग्रोनाय थाबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान खेब भिडिअ आरो फिन बरायग्रोनाय थाबाय गोबाव समनि उनाव दिनैसो मा होनो लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ जोंनि फंबाय नबजित नार्जारिया सेथि थाखोआव एबा सेथि उइनाराव उथ्रिगोन होनना नोंथांमोना मा सानो उथ्रिगोन उथ्रिया नोंथांमोननि गोसोआव मा सानो कमेन्टआव लिरनानै हरबानो जाबाय प्रे खालामबानो जाबाय जाहाथे नबजित नार्जारि फंबाया सेथि उइनाराव उथ्रिनो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासैबो आनान गसाइनियाव बोराइ बाथौनियाव आरज गाब लोगोफोर नोंथांमोनखौ आं गुरै खावलायहरनाय थाबाय नोंथांमोना जुदि भटखौ हरदोंबा उथ्रिसारनो लुबैदोंब्ला नोंथांमोना प्रे खालाम आनान गसाइनियाव जाहाथे नबजित नार्जारि फंबाया सेथि थाखोआव एबा सेथि उइनाराव उथ्रिनो हायो बिनिखायनो नोंथांमोनखौ आं खावलायहरनाय थाबाय आरो बे उइनारनि रिजाल्टखौ दा बेलासे होनाय जागोन नोंथांमोन आं सेयार खालामगोन दा नैबे 12 घन्टानि गेजेरावनो होनाय जागोन उइनारनि सिलेक्शन सोर फार्स्ट सेकेन्ड बिनि रिजाल्टखौ होनाय जागोन दा बेलासे दा 12 घन्टानि एबा 3-4 घन्टानि गेजेराव होनाय जागोन सोर फार्स्ट सोर सेकेन्ड नोंथांमोना भिडिअखौ नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन नो डाउटफुल आंनि बायदिब्ला सेथियाव उथ्रिगोन जोंनि फंबाय नबजित नार्जारि फंबाया नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय आरो दा रिजाल्टखौ होथ'नाया जायाखै दा होब्ला नोंथांमोन आं फोरमायहरनाय जागोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ सोरबा साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै लादो दा बेलासे होनाय जासिगोन आङो नोंथांमोननि गेजेराव बिसोरो होब्लानो आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामगोन सोर फार्स्ट सोर सेकेन्ड नोंथांमोना सिंगासिनो नाङा नो डाउटफुल आं 100% सेथि थाखोआव एबा सेथि उइनाराव उथ्रिगोन आं आसा फारियो नोंथांमोना गासैबो प्रे खालामबानो जाबाय सेथि थाखोआव एबा सेथि उइनाराव उथ्रिनो हायो जाहाथे नबजित नार्जारि फंबाया भिडिअ लाबोया गोबाव जाबायमोन आं नोंथांमोन भिडिअखौ अननानै प्लिज सापर्ट खालामबानो जाबाय चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं गुरै खावलायहरनाय थाबाय आरो दा 4 घन्टा 5 घन्टानि गेजेराव आं भिडिअ लाबोबावगोन सोर फार्स्ट सोर सेकेन्ड नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय गोजोन्थों नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायहरनाय थाबाय आरोना जै बर' हारिनि